ओइ साला मेन्देला मा खालामखोमादों बेयावलाय मा बिबार होलायलायदों नोंलाय हा मेन्देला बिदिसो नोंनि आखला हा आं दिनैसो नोंखौ नुबाय साला आरो प्लास्टिकआव मा लादों बियो हा प्लास्टिकआव होद साला स्वाट केन्देला जेरावबो ग्रोब ग्रोब लोगो मोनबाय थायो मालाय रमान्टिक गेलेनायाव फैदों हा ओ नानि गोजान गोजान थानाङा एसे खाथि खाथि था गोबाख्रब एसे खाथियाव फैलै नानि एसे खाथियाव फैबाव गोबाख्रबबाव नायलाय बिबि आंखौ मा होनबाय थादों आं लाजिनायसो मोनबाय बिबि थुदो थांनोसै थुदो र' सना जागोन गासिबो जागोन धोर्ज हम नैबे बिबारखौल' आजावग्रोदो नोङो र' जाजोबथारगोन गासिबो खामानियानो ओइ केन्देला अबावथो थांनो नागिरदोंमोन नोंलाय ए जारौ बै गुगोल बाबाया मागोनि नामै सेंग्राफोर गोजानो अमा जानो होननानै सावरायनो लेंहरदों ओंखारनो फैदों बेयावनो नोंसोरखौ ग्रोब लोगो मोननाय जाबाय ओइ साला स्वाट केन्देला थांनाय बोसोराव बै मागोआव बोरमा खावनाया बे दाब्ला मोनहानि गोमानाया माथो नोंसोरसोमोननोलै हुद साला मेन्देला जों नङा आदसा मेन्देला बे प्लास्टिकआव लानायालाय माथो जिनिसमोनब्रा देखायदो आंबो नायलांनोसै धोद केन्देला मानो नांगौब्रा नोंनोलाय मागोनि दख'ना लाबोदोंमोनलै दख'ना ओइ मेन्देला दानि दिनाव सिख्लाफ्रा दख'ना गानला दानि दिना मर्दान जुग जाबाय मर्दान सेक्सि गानब्लासो मेन्देला दानि दिनाव बै गेमस्रिमोनखौ माबायदि खान्दा गानो बिसोरो